इउपिपिएलनि जोनोम सान बे जोनोम सानखौ जोङो गाजा गोमजायै दरं गाजुलि ब्लकआ जों दिनै फालिदों आरो जोंनि थांखिया जाहैबाय इउपिपिएल हान्जानि जि थांखि गासैबो सुबुं माहारिफोरनि गोजोन खौसेथि आरो थामोनथानि थाखाय जोङो जुजिलांदों आरो जौगानाय खामानिनि थाखाय जोङो जिहेतु बे ओनसोला गोबां बोसोरनिफ्रायनो गोबां जेंनायाव दङ, जौगायाखै बा गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जौगानायखौ नुनो मोनाखै। दा बेनिखायनो इउपिपिएल हान्जानि गेजेरजों जों बे गासै बिटिआर ओनसोलखौ आरो बिटिआर ओनसोलाव थानाय बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय जि रायजो राजा गुबुन गुबुन सुबुं माहारिफोर बै सुबुं माहारिफोरखौ खौसेथि गोजोननाय आरो जौगानायनि फारसे लांहोनो थाखाय जों दिनै इउपिपिएल हान्जाया आगान सुरदों। दा बेखायनो दिनैनि इउपिपिएलनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोङो 26 नं दरं गाजुलिनिफ्राय मोनसे खोथाखौनो बा मोनसे मेसेज होनो लुबैदों जे जोङो बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि खौसेथि जौगानायनि थाखाय जोङो जेब्लायबो खामानि मावलांगोन। दिनै जोङो बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि मोनथाम राजखान्थि हान्जाजों सरकार दादों जेनेबा बिटिआरआव। खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि सरकार दानाय लोगो लोगोनो जोङो कभिडनि मोनसे गिख्रंथाव थासारिया सारा मुलुगखौ साग्लोबसारदों। दा बे साग्लोबसारनायनि थाखाय जोंनि ओनसोलफोराव जों माखासे जौगालु खामानिफोरखौ जोङो गोख्रोङै जों मावलांनो हायाखै। थेवब्लाबो जेसेबां हागौ एसेबां जोङो माखासे जौगालु खामानिफोरखौ दिनै मावगासिनो दङ। दा जों तामुलपुरखौ जों जिल्ला हिसाबै मोननो हाबाय। दा नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो जे तामुलपुराव जों मोनसे मेडिकेल कलेज मोननो हाबाय। दा बेबायदिनो जों गुबुन गुबुन दिनै जोङो बाक्सा जिल्लायावनो बा जोङो दिनै कुमारिघाटा ओनसोलाव जों पाग्ला दालांखौ जों मोननो हादों। दा बेनि अनगायैबो दिनैनि बे गिख्रंथाव थासारियावबो जोङो बिजेपि, जिएसपि, इउपिपिएल मोनथामबो राजखान्थि हान्जाया बे ओनसोलाव गोजोन खौसेथिनि थाखाय जों खामानि मावलांनो हादों।